गिबियावनो आं साबायखर बावनो नागिरदों बेखौ बुंनायनि सिगाङाव जनता कलेज इउनियन बडि प्रिन्सिपाल बिथां आरो गासै कलेजनि जेसेबां माबा दङ आरोखि थिंक टेंकफोर दङ बे बिथांमोनानो बे वार्कशपखौ लादों। ओमफ्राय नोंथाङा जेखौ सोंदों बे जोङो मोनब्रै टपिक लादों एक्टिं, डाइरेक्सन, स्क्रिप्ट राइटिं आरो प्रडाक्सन अभारअल बे मोनब्रैनि सायाव जों खामानि मावगासिनो आरो। फोरोंनायावहाय गथ'फोरा माबायदि सोलोङो? मोजां इन्टारेस्टिं गोजा जोंनाथ' बेनो जों माने अभारअल हारि हिसाबै नायोबा आरो जोङो बिराद माबा नङाथ' फेमिलि बेकग्राउन्डनिफ्रायनो एसे जों बेफोर माबाखौ मोनबोआ बांद्राय जों माने एसे उदां हारि नङा होनबा बिमा बिफायाबो बांद्राय गामि एरियायाव दाबो बांद्राय पेरेन्टिंआ बांद्राय केयारफुल माने टाउननिफोर बायदि नङा नालाय थ' जोंना एसे गोब्राब जायो सम बुजिनो नागिरा बाथ्राफोरखौ बेखौ जोङो गावनि साननानै बिदिनो थांनांगोन आरोखि आगानसे आगाननै जयै लानानैबो ओरैनो बेफोरखौ सोलोंबाथाय बाखिथ' माबाया क्रिएटिभ पार्टआ गावबा गाव बाथ्रासै बेखौ बिथांमोना बेसेबां लानो हायो आरो आंनि फारसेनिफ्राय 111% जेरावखि जाया मानो आं होयो आरो। बेफोरबायदि सोलोंनायाथ' जोंनि लाइमोनफोरखौ गोजानाव थानायखौ नुनो मोनो दा बेनि सायावहाय नोंथाङा मा बुंनो सानो? आङो बेखौथ' बुंदों बे लाइमोनफोरनिल' दाय नङा एक्सुवेलि बे जोंनि ससियेल सिस्टेमनि दाय जोङो बेफोरखौ साना आं दा मोनसे बाथ्राखौनो बुंगासिनो दङ गाज्रि नङा बेबो कचिं क्लास खालामो जोङो एभ्रि इयार नाथाय कचिं क्लासआ मोनसे फुराना कनसेप्ट जाबाय ट्रेन्ड जाबाय 30 इयार्ससो आगोलनिफ्रायनो बेखौ जागायदोंमोन दा दिनै जोङो गोदानै समजों आगान होफानानै जुदि जोङो गोदान बेफोरनि सायाव माबाखौ खालामो वर्कशपफोरखौ खालामो अब्ला बे मोजां आरो बेखौ लाइमोनफोरा दाय नङा लाइमोनफोरनि दाय नङा दा जेरै जनता कलेज इउनियन बडिया सानबाय बे बाथ्राखौ नेक्स्ट बोसोराव जुदि दस्रा कलेजफोराबो सानो बेबायदिनो आगानसे आगाननै बे दावगालांगोन आरोखि। बेफोरबायदि सोलोंनायनिफ्राय गोजानाव थानायाव दिथागिरिफोरनिबो माबा मोनसे दिथागिरिया दा दिथागिरियानो जोंना खमखा बुंनो थाङोबा आरो बे जिनिसाथ' इजिबो नङा बेखौ फोरोंनो थाखाय नोङो टटेलि मानसिया बे इनभल्भ जानांगोन नों सायाव मा नुदों बा आलदा बाथ्रा बाट इमसनेलि नों बेहाय इनभल्भ जानो हानांगोन आरोखि नोंनि थांखियानो बे जानांगोन दा जोंनाव बेबादिबो खमखा आरो प्रब्लेमा जायो दिथागिरिया बोरै बेखौ अर्गानाइज खालामनो दा जेरै जों नाटक खालामो नाथाय आं अर्गानाइज बेसेबां खालामनो आं बोरै हानो बेहाय गोबां बाथ्रा दङ आंथ' बेखायनो दा खावलायगासिनो बयखौबो जेसेबां आफादफोर दङ सरकार दङ बिथांमोनहा जुदि एटलिस्ट बेफोरखौ वार्कशपफोरखौ खालामो बिराद एक्सपेनसिभ कारबारबो नङा अब्ला बिराद मोजां मोनसे उइदिन 5-6 इयार मोजां मोनसे आबहावा मोनगोन आरो ड्रामानि बेलायाव आं बेखौनो बुंबाय थायो ड्रामा माने जोंना बर'फोरा दाबो गाना आवला सानो मोसाथिंनाय रोजाबथिंनाय बेबायदि नाथाय ड्रामानि कनसेप्टआ बिराद गुवार जालांबाय दा माने अख्रां बायदि बिराद गुवार जिनिस आरो बेहाय गासिबो जिनिस हाबनानै थायो नाटक खालामनोबासो एक्टर एक्ट्रेस जानोबासो ड्रामा वर्कशप खालामनांगौ बिदि नङा आरो बेखायनोथ' दिनै दस्राफोरा नों इभेन सिबिएसइआव दिनै साबजेक्ट महरै हाबबाय होनदां कलेजफोरावबो साबजेक्ट दङ बहाबा मानो थाखाय बिथांमोना इनक्लुड खालामदों बेयावनो जुदि गोनांथि गैया नाथाय बे बाथ्राखौ जोंनि बर'फ्रा दाबो रियेलाइज खालामनो हाथ'वाखै आरो जों नुनो मोनदों बेफोरबायदि जायनाखि फोरोंनाय बे फोरोंनाया गोबां खम एखौबा नुनोनो मोना नाथाय नोंथाङा बुहुद गोसो जानानैहाय बेफोरबायदियाव बुहुद एक्टिभ जानायखौ नुनो मोनो बे समाव माबायदि मोनो आङो बेयाव थानानै मोजां मोनो आं बेबादि गोजान गथ'फोर दा आं फोरोंनो फैदों बिदि नङा आंबो सोलोंगासिनो बिसोरनिफ्राय थ' बे नेभार एन्डिं मोनसे प्रसेस लायोबा जोबनानै थाङा लेसना माने सोलोंनाया आरोखि थ' आंबो सोलोंनो हादों आं मोजां मोनो आरो कुइसना मामोन नोंथांना नोंथाङा बेफोरबायदि फोरोंनो मोननानै गोसोआव माबायदि मोनो बेनो बे गोजोननाय मोनदों आरो सोलोंनो हादों आंबो जों सोलोंगोन आरो बिनि गेजेरनिफ्रायनो जुदि दसजनसो गथ' ओंखारफैयो सिरियासलि बेखौ सिरियासलि लानानै आरो लाइभलिहुडनिबो खोथा फैयो बेखौ जोङो स्टेप बाय स्टेप सोलोंलांनांगोन नाजालांनांगोन आरो लाइफआव स्ट्रागोल गैयाबा जेबो जाया दा बिथांमोना साननानै एक्टिं खालामब्ला मा मोननो होननानै बिमा बिफा साननो हानाय मा बोरै जानो होननानै लाइफनि जेखि जाया फिल्डआवनो स्ट्रागोलनि अनगायै जेबो गैया जेसेबां सक्सेसफुल होनाय जेबो जिनिसानो गैखाया सक्सेसफुल मानसियाबो स्ट्रागल खालामनांगौ जायो सलमान खान बिराद गिदिर स्टार दिनै नाथाय मोनसे फिल्म फ्लप जाबानो एगेन फाग्लाबारि जायो मानसिया माबोरै आं नेक्स्ट सिनेमाखौ हिट होगोन बेबायदि आरोखि जोङो जनता कलेज स्टुडेन्टस इउनियन हिसाबै जोङो सामार भेकेसनाव ओरैनो मास मोनसे बन्द' थायो हिसाबै जोङो एक्जिकिउटिभ मिटिं लानानै जे जोङो नैबे 5 जुलाइनिफ्राय लानानै 7 जुलाइसिम जोंहा मोनसे ड्रामा वार्कशप जोङो हाबाफारि लादों बे हाबाफारिखौ जोङो जोंनिनो फरायसालिमानि गोरायुं सार डक्टर सुबुं बसुमतारी आरो माखासे प्रफेसारफोरनि साजेसनाव जोङो लादों जोङो साजेसन लादों जोङो सोंदों जे बिथांमोना माने
गोबां पजिटिभ बाथ्राफोर बुंदों। दा जोंबो बेफोरबायदि पजिटिभ बाथ्राखौ खोनानानै गोसोआव मोजां मोनदों जे जोंबो फरायसा हिसाबै आरो फरायसाफोरनि दैदेनगिरि हिसाबै जोङो नैबेबायदि हाबाफारिखौ लानानै इयुनाव जिथु फिल्मफाव जायखिजाया फावथायफोराव फाव खालामनो हागोन आरो गावखौ सासे फावगिरि खालामनो बा फेसन खालामनायाव मदद जागोन जोङो बे बाथ्राखौ साननानै नैबे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। सानबेसे हाबाफारि? जोङो बे हाबाफारिखौ 5 जुलाइनिफ्राय लानानै 7 जुलाइसिम जोङो लादों। फोरोंगिरि हिसाबै सोरखौ हांख्रायला? फोरोंगिरि हिसाबै जोंहा अख्रां दा स्काइनि जोंहा अनार आदा एम बर' एम अख्रां बर' आदा बिथांखौ जोङो हांख्रायनानै लाबोदों। आदसा बेवहाय मा मा फोरोंनाय? बेवहाय जोंहा दङ फावथाय थाबाय, ओमफ्राय स्क्रिप्ट राइटार, बिदिनो माखासे मोननै मोनथामसो आयदाफोरखौ लानानै जोङो लानाय जादों। फरायसाफ्रा माबायदि बाहागो लादों? फरायसाफोराथ' खूब मोजाङै एटेन्ड खालामदों। जोङो इनभाइट खालामदों आरो फरायसाफोरनि जोंनि फरायसालिमायाव फरायनायनि अनगायैबो गुबुननि फरायसालिफोरनि फरायसाफोराबो बेवहाय सोलोंफैनो हानायनि जोङो खाबुखौ जोङो पस्टाराव लागायनानै होनाय जादों। कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन नामा? औ फैनो हागोन। जोङो पस्टाराव सिगाङावनो जोंनो कन्टेक्ट नाम्बारखौ होनाय दंखायो। डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनानै नैबे जनता फरायसालिमानि अडिट'रियाम हलाव जोङो नैबे हाबाफारिखौ मावफुंदों। जितु बेवहाय फैनानै जइन खालामफैनो हायो। कन्टेक्ट नाम्बारखौ बुंनो हागोन? कन्टेक्ट नाम्बार बुंनो हागोन। 789-661-2881 789-661-2881। बे नाम्बाराव जगाजग खालामनो फैनो हागोन? औ बे नाम्बारावनो जगाजग खालामनानै सोलोंफैनो हागोन। समा जोंहा फुंनि 10 बाजिनिफ्राय लानानै बेलासिनि 3 रिंगासिमाव जोङो लानाय जादों।